बे समाव नोंथांमोनखौ मिथिहोनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों मानोना जोंहा YBY अनलाइन ट्रेडिंआ सोलिगासिनो दं दा बे समाव जोङो जायफोर माने बेसिक नलेज जायफोर माने गोदान जयनिं जादों बिथांमोना गोबां माने गोरोन्थि खालामबाय थानायखौ जों नुनो मोनदों आरो जोंनाव गोबां कमप्लेन फैयो बेबायदिनो खोन्थाब्लाबो बिथांमोना खोन्थायाखै होननानै बुङो बावनानै थायो थ' ओरैबायदि अनलाइन ट्रेडिंआ दा बेयाव जोंहा वाट्सएप जोङो कम्पानिनिफ्राय जों वाट्सएप मोनो बे वाट्सएपआव जोंनि अलरेडि माने ट्रेडिं सिगनेला फैखायो जों वाट्सएपआव नायनानै जोङो मोनसे प्रडाक्ट आरो मोनसे डाइरेक्सन बे मोननै बुस्थुखौ जों सिगां नायग्रोनांगौ नायनानै जोङो नै नाम्बाराव जोङो मायाव थांनांगौ मार्केटाव थांनानै जोङो प्रडाक्टखौ नागिरनांगौ गोसोआव लाखिनानै मा प्रडाक्टमोन बेखौ गोसोआव लाखिना जोङो नागिरनांगौ बेनि उनाव प्रडाक्टआव थुनांगौ बेनि उनाव जोङो डाइरेक्सन कल आरो फुट बे मोननै कल थुनो थिनोबा कलखौ थुनांगौ फुट थुनो थिनोबा फुटखौ थुनो नांगौ थ' लोगोफोर बेबायदि दा जोङो जोंनि गोरोन्थि खालामनायनि थाखाय गोबां मानसिफ्रानो फैसा दानजादों माइनास खालामजादों डिडाक्सन खालामजादों थ' गोबां खहा जादों थ' नोंथांमोना बेबायदि खालामनो नाङा गोबां मानसिफोरानो सानो कल मोनसेल' थुबाय थानांगौ बेबायदि सानो बेबायदि नङा सानफ्रोमबो कम्पानिनि जिथु ट्रेडिं सिगनेल बियो आलादा आलादा गुबुन गुबुन फैबाय थायो थ' सिगां जोङो चेनेलावबो नायनानै जों सोलोंनो हायो गोसोआव लाखिनो हायो आरो वाट्सएपआवबो नायनानै जों ट्रेडिं सिगनेलखौ जों गोसोआव लाखिनो हायो थ' लोगोफोर दा जोङो खनसे गोरोन्थि खालायोब्ला जोंहा सेकेन्डारि लस जायो गोबां खहा जायो जोङो मोननो गोनां जिथुनाखि सुद बेखौबो जोङो मोना आरो गावनि जि केपिटेल मुलधननिफ्रायबो फैसा दानजानायखौ जोङो नुनो मोन्दों खहा जानायखौ जों नुनो मोन्दों थ' नोंथांमोना जेब्लाबो गोरोन्थि खालामनो नाङा थ' आङो बे समाव बेखौनो खोन्थाबाय नोंथांमोनखौ आरो जोंहा बे समाव टाइम दङ 8:30निफ्राय 10टा बाजिसिम ट्रेडिं सिगनेला थायो नोंथांमोना माब्लाबाबो माने हाखु दाखु खालामनो नाङा आरोना हांखु दावरा खालामनो नाङा लासैनो माने थान्दा दिमागजों नोंथांमोना बे ट्रेडिं सिगनेलखौ जाहाथे थुयो गोबां मानसिफ्रानो गोबां माने सम गैयै बायदि गोबां हाखु दाखु थुनानै माखौबा थुनांगौ कल थुनांगौ बा फुट थुनानै होयो आरो फुट थुनांगौआ कल थुनानै होयो बेबायदि उल्था खालामनायखौ जों नुनो मोनबोगासिनो दं जाहाथे नोंथांमोना बेबायदि खालामनो नाङा 1 घन्टा टाइम होदों बे 1.5 घन्टानि गेजेराव नोंथांमोना 1.5 घन्टानि गेजेराव जोङो 1.5 घन्टा जोङो ट्रेडिं सिगनेल खालामनो गोनां गैया 3 सेकेन्ड 5 सेकेन्डआवनो जोंनि जिथुनाखि मोननो गोनां जि सुद बेखौ जोङो मोननो हायो जोंनि वालेटाव जमा जाफैयो थ' नोंथांमोना मिथिबाय जानांगौ गोबाङानो मोनथियो आरो गोबाङानो मोनथिया बे ट्रेडिं सिगनेला जोंहा चेनेलाव 8:30 जानाय लोगो लोगोनो बेयाव नुजाफैयो जों ट्रेडिं सिगनेलखौ नुनो मोनो आरो 8:35 जानाय लोगो लोगो जोंहा वाट्सएपआव ट्रेडिं सिगनेला फैयो थ' बे समाव नोंथांमोननो बेखौ फोरमायगोन जोंहा अनलाइन YBY ट्रेडिंआव माखासे कम्पानिनि बे रुल्सफोरखौ जोङो मानिनानै सोलिनांगौ जोङो मानिनानै सोलियाबा जोंहा सेकेन्डारि लस जायो माने डाबल माने लस जायो आरो जोंहा समबारनिफ्राय सेटारडेसिम माने निउ उइक जोंहा सानडेआव लस जायो बे YBY आव गोबां मानसिफोरानो जइन जाखांनायनि उनाव सानडे खालि देवबार खालि दानजालाङोब्ला गोबां दुखु मोनो आरो जाय मानसिनिफ्राय लिंक शेयार खालामजादोंमोन लिंक शेयार मोनदोंमोन बे मानसिनाव गोबां फन हरो आरो सोंहरो आंना फैसाया दानलांबाय बेबायदि होननानै थ' नोंथांमोना दिनैनिफ्राय मोनथिना लाखादो सानडे लस YBY ट्रेडिंआव सानडेआव माने लस जाखायो जोङो सानबाल' मोनो सानबानि जोङो फुल जोङो सुद मोननो हायो सानबानि जोङो इन्टारेस्ट मोननो हायो आरो सानबानिनो जोङो बेयाव सानडेआव बिथांमोना कम्पानिया माने खनसे दाननानै लाङो थ' नोंथांमोना बुजिबाय मिथिबाय जानांगौ नोंथांमोना आं आसा खालामो नोंथांमोना दिनैनिफ्राय
बे खेबनिफ्राय माने रावबो गोरोन्थि खालामनाय नंला आं बेखौ आसा खालामो। थ' आंनि दिनै बे अनलाइन YBY ट्रेडिंनि सायाव फंनैसो जि फोरमायथिनाय बे भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'बाय। गोजोन्थों, लाभ इउ अल। YBY जिन्दाबाद, जिउ गोलाव जाथों, YBY आ थांनानै थाथों। जै जाथों।